हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव। लोगोफोर, आङो नै दिनैहाय लक्ष्मी फुजाबाबो आङो फुजा होनो हायासै आरोना, फुजानि भिडिअ लाबोनो हायासै आं लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो माने न'आव गैया नालाय ना, बिब'मोननावसो थायो, ओंखायनो आङो फुजा होनाय जाया आरोना। बे फुजानि सिगां मा खालामो, मा खामानि मावनांगौ बेखौनो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आंनि खामानि मावनायखौनो नायलांदो आरोना दिनैनि भिडिअखौ।